बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे समाव आङो दंफैयो दिनै संकस दायनिमारि फाग्लि गाथोन दैमानि सेराव। बे फाग्लि गाथोन दैमानि सेराव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बाथौ खेराइ फोरबोखौ बिथांमोना खुंफुंनो थाखाय सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों लाहार फाहार खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा जोङो मिन्थिनानै लागोन बे हाबाफारिखौ बिथांमोना मानि थाखाय खुंफुंनो आखायाव लादों आरो मा बिसयखौ लानानै बिथांमोना खुंफुंगोन। जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गुदि आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन। दिनै फेब्रुवारियावबो जोङो जेसेबां खेराइसालिनि जोङो थानफोर दङ, बे थानफोरखौ देग्लाय जिहेथु जोङो एसे सेमि पारमानेन्ट होनना बुंदों आङो। थारमाने जों बेखौ गोजोर दा होनथ'वाखै, गोजोर जोङो बेखौ बानायना लागोन बोसोरबासोनि गेजेराव। दा जोङो बे सेमि पारमानेन्ट गोजोर नङै जे थानसालिफोर बेखौ जों गोदानै लुफुंदों माखासे एसे बोस्लायनो। दा बे बोस्लायनाय जायगाफोरखौ जायफोर रां अनसुंथाइ हरनानै दान हरदों, सोरबाबा न'मा न'खौ लुफुंनो थाखाय जोंनो दान हरदों, सोरबा भगबती बिमानि थानखौ सोरबा दान हरदों, सोरबा गणेश बिमानि थानखौ आफा गणेशनि थानखौ सोरबा दान हरदों, सोरबा गार्जासालिखौ दान हरदों, बिश्वहरिखौ दान हरदों, गाङा दुर्गानि थानखौ दान हरदों। बे गासै दान हरग्राफोरनिफ्राय जिहेथु बिथांमोना न'खौ लुफुंना होबाय, दा ओंखायनो जों बिथांमोननिफ्राय दिनै न'फोरखौ माखासे न'खौ जोङो बेखेवना लानानै जों बिथांमोननिफ्राय दिनै आजावथ'नानै लाबाय। बेनिफ्राय गाबोननिफ्राय जोंनि गसाइगाव जिल्ला अजा आफादा बेखौ सिरि फुजा होनानै बेवहाय बे गोजाम थानसालिफोरनिफ्राय हा एसे लांनानै बेफोर थानफ्राव बिसोरो फुजा होजेननो आरम्भ खालामसिगोन आरो। दा गाबोननि प्रग्राम दिनै जों बेखौ जागायजेनबाय, माने न'फोरखौ जों बिथांमोननिफ्राय सोमजिना लाबाय। गाबोननिफ्राय जोंनिया खेराइनि जागायजेननाया जोंनि गाबोननिफ्राय जासै। गाबोननिफ्रायनो जोङो दै सान्थि बोखांगोन, गंगा फुजा होगोन, बेनिफ्राय सिरि फुजाखौ होनानै बेयाव गासिबो थानसालियाव जोङो बोस्लायजोबगोन आरो। बेनिफ्राय गाबोन जोंना जेसेबां गसाइगाव जिल्ला आफादनि जेसेबां बाथौ सिबियारिफोर दं, बिथांमोना थान्दै महरै गाबोन बेलासियावनो नुजाफैगोन। बेनिफ्राय जोंहा 18 थारिख सानसेया बेवहाय जोंहा जिल्ला आफादनि जेसेबां हाबाफारि दं, फुङाव फिरफिला बिरहोगोन। फुङाव फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जोंहा गोथैसि बावगोन। बेनि उनावनो जोंहा जिल्ला आफादनि मेल जिरायगोन, एगजिकिउटिभ सावराय मेल, आरो बेनिफ्राय जोंहा जिल्ला आफादनि आरोबाव थान्दै मेल जिरायबावगोन। बेनिफ्राय जोङो 18 थारिखआव बेबायदिनो फोजोबगोन। ओमफ्राय बे फुजाफ्रा जाबाय थागोन आरो ओजों अजा आफादा फुजाखौ होबाय थागोन, जों मेल खुंबाय थागोन जिल्ला आफादा 18 थारिख खालि। आरो बेनिफ्राय 18 थारिख बेलासिनो जोंहा मिरुनिफ्राय जोंहा कार्बि आलंनिफ्राय लानाय गोजाननिफ्राय मिरुनि जायफोर जिल्ला आफादफोर, बे जिल्ला आफादनिफ्राय जोंहा थान्दैफ्रा सफैबावगोन बेवहाय। थान्दैफ्रा ओइदिन सफैगोन 18 थारिखआव बेलासियाव। बेनिफ्राय जोङो बेलासियाव बिथांमोनखौ नाजावना लानानै जोङो मोनाबिलियाव हयथ' जोंहा आरोबाव मिरु आफादनि जोङो ज' जिरायबाय मेल जाजोबगोन आरो। फुङाव जोंहा बे समाव जोङो मोन्थिनो लुबैगोन नैबे सानथामनि हाबाफारि लानानै नैबे खेराइ फुजा फोरबोखौहाय खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। दा बेयावहाय गाहाय आलासि महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों, नोंथांमोना एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? जोंहा बे 19 थारिख खालि जोंहा फुंनि भागाव जोंहा मिरुनि प्रग्रामा जागायजेनगोन। 19 थारिख फुङाव जोंहा फिरफिला बिरहोगोन मिरुनि आफादगिरि देरलामांग्रा गयारि बिथाङा। बेनिफ्राय गासिबो आफादखौ बिथाङानो दैदेननानै जोंहा 10 बाजियाव आरोबाव जायफोर हयथ' बे थानसालि लुफुंनायफोरखौ दान होदों, बे बिथांमोनखौ जोङो फुंनि 10 बाजियाव जोंहा मिरुनि मोनसे जोंहा स्पेसियेल जिरायनाय बाव लादों, स्पेसियेल एगजिकिउटिभ होनना बुंदों, मावफुं मेल। बे मावफुं मेलखौ बे फज'दों। दा बेवहायनो जोङो बे गासिखौबो जायफोर दान हरदों, अनसुंथाइ हरदों बे संकस खेराइसालिखौ लुफुंनायाव, बिथांमोनखौ ओइदिनखालि जों बरायनो थाखाय आरोबाव आखायाव लाबावदों मिरु आफादजों लोगोसे जों गासिबो। बेनिफ्राय जोंहा 12 बाजियाव जोंहा गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव जोङो बाथौनि सोमोन्दैनो जोंहा सावरायनाय जागोन। आरो बेयाव लोगोसे जोंहा गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंहा बिटिआरनि चिफ
बिथां प्रमद बर'खौ जोङो हांख्रायदों बिथाङा नुजाफैनो थाखाय जोंनो खोथा होखादों निस्सय जोङो प्रमद बर' बिथांखौ जों बेवहाय गाहाय आलासि महरै मोनगोन बे समाव जोङो मिन्थिनानै लाबावगोन नैबे जे सानथामनि थाखाय हाबाफारि बिथांमोना लादों बे हाबाफारि लानायाव सादारन सुबुंफोरखौ नोंथांमोना माबायदि हांख्रायगोन आरो माबायदि फैजानायखौ नोंथांमोना लुबैयो जोङो जोंनि जेसेबां दङ बे गसाइगाव जिल्ला जायफोर खाथि जोंनि बाथौआरिफोर जों बे गासै बाथौआरि गामिफोरनिफ्राय जोंथ' खमाव जोङो साद' माने मिनिमाम सयजनखौ जेसेबां हागौ जों फैजानो थाखाय जों 17 थारिखनिफ्राय फैनानै बे हाबाफारिफ्राव जों लैहोर बाहागो लानो थाखाय जों खावलायदों आरो लोगोसे गुबुन जिल्लाफोरनिफ्रायबो गोबां खमावनो 22 हयथ' थान्दैफ्रा बेवहाय निस्सय नुजाफैगोन आरो मिरुनिफ्रायथ' गोबां आलासि नुजाफैगोन आरो मिरुनिफ्रायथ' गोबां आलासि फैबावगोन आरो दा जोङो हांख्रायबाय जाहाथे गासै बाथौआरिफ्रा बेवहाय जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लानानै बे जे जोंनि जारिमिनारि संकस खेराइ खुंनाय बेखौ आरो जौगाखां जाफुंसार होयो आरो बे जोंनि थाखाय 7थि खेब जागोन जोंनिथ' 7थि खेब होनना जारिमिनावथ' जोङो एखेबारे कौन बा 1655 ओरैहाय 65 बेनिसो जों बेखौ बुरखांफिननानै दा जोङो 7थि खेब खेराइदों बे 7थि खेब खेराइनायाव जों बयखौबो जों बाथौआरिखौल' होनला गासै बर'खौ जिहेथु बे जारिमिनारि संकस खेराइया गासै बर'निनोखा जोङो गोदोथ' बर'आ गासैनो बाथौआनोखामोन दा गतिके जोङो बेखौ बर'निनो खेराइ होननानै जोङो सानना लानांगोन गासै बाथौ जों बुलि बाथौल' होनाखै बुलि बाथौआथ' फैखागोनानो बुलि बाथौनि अनगायै गुबुन जायफोर बाथौ दं आरो गासै बर'खौबो जोङो बे हाबाफारिफ्राव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय आरो बे समावहाय जोङो बयबो खोनाबाय जानांगौ गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां आफादगिरि जगत दिपेन नार्जारिया जोंनि सिगाङाव फारि बा रोखायै फोरमायलांबाय बिथांमोना 18, 19 आरो 20 खालाराव नैबे हाबाफारिखौ खुंफुंगोन बिनि थाखाय बिथांमोना सादारन पाब्लिकफोरखौ बा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौहाय हांख्रायहरदों नैबे हाबाफारियावहाय लैहोर बाहागो लानो थाखाय एसेनोसै गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन